लोगोफोर दायो कृष्णा जेखियानो जाया मानो दायो जोंहा नेक्स्ट दंबायो बि ग्रुपआवनो आरोना बिथाङाबो बि ग्रुपनिनो खामनि प्रेक्टिकेल दङ दायो नोंनि नामखौ खोन्थाग्रोना लादो दे खुलुमबाय आं देंखोरानि मोसाहारि देंखोरानि मोसाहारि न जागोन ना दायो नोङो गिबियावनो खामनि गिबि गाहाय गेलेथाय दै रिंसारथि फारि बुनाय बेखौनो बुनानै देखायग्रोदो दे खामनि बुजेननाया फ्रिउ गोमता फ्रिउ गोमता गोम नोङो दौ गोम ओमफ्राय आरो गैला खेबनै बुलाय ओमफ्राय फ्रिउ फ्रिउ ता दायो नोङो बैसागुनि थाल जायखिजाया बबे मोनसेखौ बुयो मोननै दायो नोङो आर'जनि थालखौ बुलाय दायो दंबाय दे दायो नोङो गोम आरो दा बे मोननै सोदोबखौ बुलाय गोम आरो दा ओमफ्रायो दायो नों मोनसे बुबाव फ्रिउ गोमता जायखिजाया फ्रिउ गोमता सोदोबखौबो दौ फ्रिउ दायो लास्ट जायखिजाया नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे चइस खालामना बुलांदो सब बुयो बुनानै थांदो ओमफ्राय गैला सोमफ्रिउ तापटा होननाया गैला ओमफ्राय मानोथो बुङासै जासिम दे साबायखर थाबाय आंनिसिम गोजोन्थों होननानै थांनो हासिगोन दायो जोंहा ब्रैथि सारियाव दामगोन दे नोंनि मुंखौ खोन्थाना लादे खुलुमबाय आंनि मुङा सुमित्रा बसुमतारी सुमित्रा बसुमतारी ना दायो नोङो खामनि गिबि गाहाय बुथाय ना गिबि खामनि रिंसारथि फारिनि बुथाय बेखौ नोङो बुनानै देखायलाय दे दायो बेखौ डाबल बु दायो नोङो बैसागुनि थाल मोननैबो दायो नोङो आर'जनि थालखौ बुलाय
दायो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे सुइच बुनानै थांदो